खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 16 जानुवारि मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं फारमि ब्रह्म नार्जारिया। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। रावनिबो हेफाजाब लायालासेनो खामानिफोरखौ मावफुंलांनो हागौ। गुबुननि सिङाव थानांनाय नङा। वृष राशि। समाजनि मोजां हाबा मावनो हागोन। बयजोंबो बाख्नायजागोन। गियान बांगोन। मिथुन राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ। बयजोंबो सोंखारि जागोन। गोसोखौ दुखु मोनगोन। कर्कट राशि। नखराव मोजां रादाब फैनो हागौ। जोबोरैनो सुखु गोजोन जागोन। साना खुसिजों बारलांगोन। सिंह राशि। नखराव बिमानि सुखु फैनो हागौ। दुखुआ गोजान जागोन। सुखुयै सानखौ हगारहरनो हागोन। कन्या राशि। थांखिया जाफुंनाय नङा। गुबुनजों थगायजानो हागौ। साना गाज्रि बारलांनो हागौ। तुला राशि। रां रुफानि आंखालाव गोग्लैनो हागौ। गुबुननि दाहार लानांनो हागौ। जेंनाफोरा जोबनाय नङा। वृश्चिक राशि। माबा मोनसे बिबान मोननो हागौ। गोसोआव गोजोननाय मोनगोन। मोजां सान जागोन। धनु राशि। नखराव गोजोन गैयै थासारि सोमजिनो हागौ। जोबोरैनो दुखु दाहा सहायनांनो हागौ। मकर राशि। खैफोदाव गोग्लैयोब्ला गुबुननिफ्राय मदद मोननो हागौ। साना गाहामैनो बारलांगोन। कुम्भ राशि। धोन सम्पति आरजिनो हागौ। सोरजोंबा मेगन साजानो हागौ। साननायफोरा जाफुंगोन। मीन राशि। देहाया मोजां थासारियाव फैगोन। आगोलाव जानानै थानाय बेरामा गानो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिं थिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.